सोलोंथाइ बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जों जथायै हाबा मावबाय थादों आरो बिनिनो माखासे गुबै जिखिनि जोंहा दाबि आरो सुस्रांजायै जेंना जेंसि दङमोन बेखौ लानानै मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांनि मासि लानायनि गेजेरजों आरो समग्र शिक्षा अभियाननि एमडि ओम प्रकाश आरो गोबां डिपार्टमेन्टेल अफिसियेल बेयाव दङमोन आरो बे सावरायनायाव गाहायै 2024 मायथाइनि जानुवारि दान आरो फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव खुंजानाय जि गुण उत्सव बे गुण उत्सव खुंनायनि बेलायाव बर' बिजोंनि जि बिमा राव बेयाव थाखो 6नि थाखाय मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि बिजोङाव जि कुइसन पेपार बिथांमोना दैथायहरदोंमोन आरो बेखौ लानानै नेशनेल एजुकेशन पलिसि राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव जानांगौ जिहेतु बर' फरायसा फरायसुलिफोरा इउनिट टेस्टखौ बर' मिडियामजों आनजाद होदों हाफ इयारलिखौ होदों सेकेन्ड इउनिट टेस्टखौबो बर' मिडियामजों होदों बिनि उनाव गुण उत्सव फैबाय नेक्स्ट एनुवेल आनजाद फैगासिनो दङ दा बेखायनो जोंनि जि दाबि जे कुनु कारनाव थाखो 6नि बर' फरायसा फरायसुलिया इंराजि मिडियामजों मेथ्स आरो साइन्सनि गुण उत्सवखौ बिथांमोना बाहागो लाया आरो बिनि थाखाय फोरोंगिरि फरायसालि जि फसंथान आरो जोंनि गार्जेन फरायसा फरायसुलिफोरखौ खावलायनाय जादोंमोन आरो बेबायदिनो जोङो गासै आसाम नाङै गुण उत्सवखौ जोङो बर्जन खालामदों आरो बेखौ जों प्रटेस्ट खालामदों दा बेनि सायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा जोंजों सावरायनो होननानै बिथाङा कमिटमेन्ट होनानै दोनदोंमोन मैया जोङो समग्र शिक्षा अभियाननि अफिसाव जथायै सावरायो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे सावरायनायनि गेजेरजों थाखो 6नि मेथ्स आरो साइन्स गासै 10,916 फरायसा फरायसुलि आसाम नाङै बे फरायसा फरायसुलिफोरा जिहेतु गुण उत्सवआव पार्टिसिपेट खालामनो मोनाखिसै बेखौ बर्जन खालामनाय जाबाय आरो बेखायनो मैया थांखि लानाय जाबाय सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा जोंनि दाबिखौ गनायनानै लाबाय जे 10,916 फरायसा फरायसुलिनि थाखाय गोख्रैनो स्पेसियेल मोनसे एग्जाम आनजाद खुंनाय जागोन आरो बे इकुइवेलेन्ट गुण उत्सव माने पर्यायनि आरो बेयो 100 मार्क्सनि मोनबा साबजेक्टनि सायाव 2020 जि गुण उत्सवनि जि सेम पेटार्न बे सेम पेटार्नाव बेखौ खुंनाय जागोन आरो बेयाव बर' आरो इंराजि मोननै रावजों बे कुइसन पेपारा फैगोन दा बेखायनो बे आसाम नाङै सानसेनो खुंगोन गुण उत्सवनि समाव पर्यायनि जागोन 100 मार्क्सनि बेयाव मोनबा साबजेक्टनि कुइसन पेपार थागोन आरो बे स्पेसियेल आनजादखौ होनायनि उनाव जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना जि मोनसे बेनिफिट मोननांगौ बे बेनिफिटखौ गुण उत्सवनिफ्राय जेरैबायदि बेनिफिट मोनो बे मोनगोन आरो जोंनि जि फसंथानफोर जाय बिथांमोना गावबा गावनि ग्रेडिंखौ लानानै मोनसे गिखांनाय फैदोंमोन बा बिथांमोननियाव साननाय फैदोंमोन बे ग्रेडिंनि थाखायबो जोङो मोनसे मेकानिजम बानायनायनि गेजेरजों मैया जों थांखि आजावनाय जायो दा बेखायनो गुण उत्सवआ गोख्रैनो समग्र शिक्षा अभियाना मोनसे डेट फोसावगोन आरो बे डेटनि गेजेरावनो नैबे जि स्पेसियेल जि आनजाद बे आनजादा माने खुंफुंजागोन बे बाथ्राखौ आङो गासै बर' आइ आफा रायजो राजाजों लोगोसे गासै जोंनि फरायसुला फरायसुलि बिथांमोननि गार्जेन आरो जोंनि आफाद गौथुम बिथांमोननो फोरमायहरनाय जाबाय गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा जोङो माहारिबादखौ लानानै आरो बर' राव आरो बर' बिजोंखौ लानानै जों जेब्लाबो सिरियास आरो बेयाव कुनु कारनाव एक बिन्दुबो जोङो फावसायनायनि बाथ्रा गैया आरो कमिटमेन्ट मथे आरो नीतिनि आधाराव पलिसिनि आधाराव सरकारा खामानि मावनांगौ जों बेखौ गोग्गोमै जोङो हमथाबोदों आरो जोंनि सार्भाइभेलनि थाखायबो जोङो हाबा मावदों दा बे बेलायाव थांनाय बोसोराव जिहेतु क्लास 6आव इंराजि बिजोङाव मेथ्स आरो साइन्सखौ हरनाय जादोंमोन जि टेक्स्ट बुक आरो सरकारा गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोना जोंनि जि नारसिननाय जोंनि जि दाबि बे दाबिखौ दिनै गनायनानै लानो बाध्य जाबाय आरो जायनि थाखाय नैबे मार्च आरो एप्रिल दानाव अलरेडि मैया 2024नि जि गोदान टेक्स्ट बुक बिनि डिस्ट्रिबिउशननि फार्स्ट माने फ्लेग अफआ मैया आरम्भ जाबाय आरो बे बेलायाव मैया जोंनो दिन्थिबाय
जे असमिया इंराजि बर' इंराजि बेंगली इंराजि डुवेल बा माल्टि माने बाइलिंगुवेल माने रावजों क्लास 6 आरो 7 नि मेथ्स आरो साइन्सआ गासिबो बिजाबा सौहैगोन आरो बिनि थाखाय डिस्ट्रिबिउशननि प्रक्रिया अलरेडि स्टार्ट जाबाय दा बेखायनो बे जोंनि थाखाय देरहासारनाय जे आसाम सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि जि दाबि बे दाबिखौ गनायनानै मेथ्स आरो साइन्स क्लास 6 आरो देग्लाय क्लास 7 फैगोन बोसोराव क्लास 8 निया आरम्भ जागोन बाइलिंगुवेल टेक्स्ट बुक राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव बा NEP नि आधाराव बिथांमोना दिनै तयार खालामनानै राननो थाखाय दिनै बाध्य जाबाय आरो बिनि गेजेरजों बर' मिडियामावनो जोङो फरायनानै बर' मिडियामावनो जों आनजाद लिरनो हागोन आरो कुइसन पेपारा बर' बा इंराजि मिक्स मिडियामाव जागोन बा बाइलिंगुवेल मिडियामाव जागोन नाथाय जि चैप्टारखौ जि लेसनखौ जोङो बर'आव सोलोंगोन एके लेसन एके चैप्टारखौ नोङो रिफारेन्सनि थाखाय बा नोङो इंराजि रावजों जोङो एडभान्टेज लानांगौनि थाखाय कम्पिटिटिभ आनजादाव थांनांगौनि थाखाय गावनि बिमानि रावजोंबो आरो इंराजिजोंबो इकुवेल जोङो पेरेरेलि सोलोंनो हानायनि जि स्कप आरो बेजों मादार टां मिडियामनि फरायसा फरायसुलिया जि मोनसे इंराजि राव आरो बिमानि राव बर' बिजों जोङो डुवेल मोनसे पजिटिभ आरो एडभान्टेजखौ जोङो लानो हागोन होननानै जोंहा गोथौयै फोथायनाय दं आरो बे मेकानिजमावनो NEP नि गेजेरजों बाइलिंगुवेलखौ खालामनाय जादों बिनि अनगायैबो जोंहा एडिशनेल माखासे दाबिफोर दङमोन जोंनियाव गोबां टेक्स्ट बुकआ गोरोन्थि जायो आरो बेखौ लानानै गोबां जोंहा डिबेट तर्क जानाय जों नुनो मोनो आरो माहारियारि आफाद गौथुमफोरखौ मालाबा जोंखौ नाङा फाङा जोंनि जेराव बेयाव रेसपन्सिबिलिटि गैया जोंखौ दाय होनो नागिरनाय जोङो माखासे थासारि जों नुनो मोनदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' मिडियामनि लेखा साफायनायाव टेक्स्ट बुक प्रिन्टिंआव टाइपिंआव बेखौ ट्रान्सलेसन खालामनायाव कुनु कारनाव कुनु लेभेलाव जाहाथे गोरोन्थि नुजाया बिनि थाखाय पार्मानेन्ट एकाडेमिक अफिसार गिबियावनो आसाम टेक्स्ट बुक पाब्लिकेशन एन्ड प्रडाक्शन कर्परेशनाव एकाडेमिक अफिसारनि पस्टआ भेकेन्ट जानानै दङ मैया सोलोंथाइ मन्थ्रिया डाइरेक्सन होबाय इमिडिएटलि बिनि जि एडभार्टाइजमेन्ट बे ओंखारगोन आरो बेयो फिलआप जागोन 2 नम्बराव SCRT माने स्टेट काउन्सिल अफ एजुकेशनल रिसार्च एन्ड ट्रेनिं जेरैबायदि NCERT आरो एके पर्यायाव स्टेट लेभेलाव SCRT बे SCRTआव लेंगुवेज लेक्सारारनि पस्टआ गैया दाबो क्रिएसन जायाखै टेम्परारि बेसिसाव हायार खालामनानै बिथांमोना बेखौ सालायगासिनो दङ दा टेम्परारि हायार खालामबा बेयाव गोरोन्थि जायो माब्लाबा आरो माब्लाबा जायफोरा खामानि मावो बिथांमोननि रिस्क आरो रेसपन्सिबिलिटिखौ बारा जोङो माने लानायखौ जों नुनो मोना दा बेखायनो पोस्ट क्रिएशननि गेजेरजों इमिडिएट एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय SCRT नि लेंगुवेज लेक्सारार थिसननायनि थाखायबो मैया थांखि आजावबाय आरो बिनि एडभार्टाइजमेन्टआबो गोख्रैनो जागोन सेबा आसामनि जि सेकेन्डारि बोर्ड अफ एजुकेशन जि माने जोंहा आसाम दङ जि बोर्ड अफ माने सेकेन्डारि एडुकेशन आरो बे सेबायाव दिनै मेट्रिक आनजाद सोलिगासिनो 9-10 खौ सेबाया नायगासिनो दङ एसामिस मिडियामजों लोगोसे बर' मिडियाम सेपारेट मिडियाम हिसाबै दिनै बिथांमोना सालायगासिनो दङ गासैबो हाई स्कुल बा सेकेन्डारिया बिथांमोननि अधीनाव दा बेखायनो सेबायाव एकाडेमिक अफिसारा दिनै लांदां जानानै दङ खालि जानानै दङ गोदोआव दङमोन नाथाय गेजेराव बिथाङा गुबुनाव साख्रि मोननायनि थाखाय बे भेकेन्ट जानानै दङ बे एपइन्टमेन्टनि बेलायावबो जोङो मैयायै माने दाबि दैखांनानै बेखौ गोख्रै एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय थांखि आजावबाय आरो ब्रैथियाव जाहैबाय समग्र शिक्षा अभियानाव ट्रान्सलेटरनि पस्टआ मैया जों बे समग्र शिक्षा अभियानाव जाय बेयाव साख्रि मावनानै दंमोन ट्रान्सलेटर हिसाबै बिथाङा गुबुन जायगायाव साख्रि मोननायनि थाखाय रिजिगनेसन होनानै थांबाय आरो बेखौ ओम प्रकाश बिथाङा सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा MD आरो एजुकेशन मिनिस्टारा गोख्रैनो बिनि भेकेन्टखौ फिलआप खालामगोन होननानै जोंनो खोथा होदों दा बेखायनो बियो जोंनि थाखाय गिदिर मोनसे जाफुंसारनाय देरहासारनाय जे जोंनो एकाडेमिक अफिसार नांगौ टेक्स्ट बुक प्रडाक्शन कर्परेशनाव आरो सेबायाव एकाडेमिक अफिसार नांगौ SCRT आव लेंगुवेज लेक्सारार नांगौ आरो समग्र शिक्षा अभियानाव जोंनो ट्रान्सलेटर नांगौ दा बेखायनो बे जि मैयानि जि सावरायनाय बर' मिडियामनि जेंना जेंसि सुस्रांनाय गुन उत्सबखौ लानानै जोंनियाव जि मोनसे गोनो गोथो दंमोन स्कुल पर्यायाव गार्जेननि लेभेलाव आरो स्टुडेन्टआ जाहाथे कुनु कारनाव एग्जामनिफ्राय डिप्राइभ जाया
बे मोनसे थांखि आरो उद्देश्यखौ लानानै जों मैया सावरायनानै बेयाव मोजां मोनसे फिथाइ जोङो मोननो हादों आरो बेखौ उननि समाव एक्सन ओरिएन्टेड सरकारा मावफुंगोन होननानै जोंहा गोथौ फोथायनाय दङ। गोजोन्थों। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, एफ&एफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।